मासबाद पुलिसा गोबां बिबांनि गांजाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। उदालगुरि जिल्लानि मासबाद पुलिसा थांनाय खनाव मोनसे हाबाफारि लानानै गोबां बिबांनि गांजाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला थांनाय खनाव मासबाद पुलिस थानानि बिबानगिरि सन्जय कुमार दुबे आरो लालपानी पुलिस थानानि आईसी चित्रनील दास एसआई जुबिन कातारजों लोगोसे पुलिसनि मोनसे हानजाया मोनसे संगालि सुलुंनि बिथायाव आसाम अरुणाचल सिमनानि बक्सकबारि खाथियाव थानाय हाग्रा ओनसोलाव सिग्रोमनाय हाबाफारि लायो। बे सिग्रोमनाय हाबाफारियाव पुलिसा गासै 153 केजि गांजाजों लोगोसे सासे गांजा फालांगिरिखौ हमनो हायो। हमनो हानाय गांजा फालांगिरिखौ मासबाद पुलिस थानानि सिङाव थानाय बैथालि गामिनि जगेन स्वर्गियारि होननानै सिनायथिनो हादों। हमनो हानाय गांजाजों लोगोसे फालांगिरिखौ मासबाद पुलिस थानासिम लानानै थाङो। मासबाद पुलिसा जाथायनि हेंथायै दिनै मोनसे गसर थिसननानै हमनो हानाय गांजा फालांगिरिखौ उदालगुरि बिजिरसालियाव हाजिर खालामो। हमनो हानाय गांजा फालांगिरिनि बेसेना गासै 12,30,000 जागोन होननानै पुलिसनि सुलुङा मिथिहोदों। আপনার নাম কি? যোগেন সরকারি। হ্যাঁ, যোগেন সরকারি। আপনার গাঁও? বাইতালি। গাঞ্জাখিনি ক'ৰ পৰা নিয়েছিলে? বুহাৰ পৰা। হ্যাঁ, বুহা। বহা কোন জেগা? বুহাই গাঁৱটো। গাঁৱটো বহা। সেইটো কি অসমৰ নেকি? অসম নাই। ক'ৰ? এইটো অৰুণাচল। অৰুণাচল। ক'ত লৈ গৈ আছিলে? ওদালগুৰি লৈ যাম বুলি কৈছিল। ওদালগুৰি। মালিকবিলাক। আকৌ কিমান দিনৰ পৰা আপুনি অৰুণাচলৰ পৰা মাল টানে? মই আগতে একবাৰ আৰু এইবাৰ একবাৰ দুইবাৰ হ'ল মই। क'क्राझार सोहोरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सोहोरनि ग्रीनफील्डनि साखाथि इट्स भबानीपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।